नायलांबाय थादो औ नायलांबाय थादो दा गारि गाखोनो रेडि जाबाय हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दिनैनि ब्लगखौ नै बिनिफ्राय सुरु खालामनोसै दायो फुटबल मेचनि फाइनालनि आलासिया सफैगासिनो दङ एक्ट्रेसफ्रा फैगोन जाहैबाय लीना आरो करिश्मा दा बिथांमोनखौ लायनो थांगासिनो दङ दसेनि उनाव बिथांमोना सफैसिगोन नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ इन्टारेस्ट खालामदोलाय आलासि लायनो थांगासिनो जोङो दायो ले नुखायना बाजैया नाहरदोरा एसे हाइफोर लाहरदो दा जोङो थांगासिनो दङ बबेयाव लोगो मोनहैयो नायनोसै नुलांगोन नोंथांमोन दा नायलांबाय था भिडिअखौ दा जोङो आलासिखौ लायनो थांगासिनो दङ ओमफ्राय बियो हाग्रामा दलाङाव दङ जोङो दा जाखां लोखां फिल्डआव थाङो ओंखारबाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि बयबो सिनायखागौ मिस लीना बसुमतारी मोननिया फार्स्ट टाइम जोंनि एरियायाव फार्स्ट टाइम फैदोंना दायो फार्स्ट टाइम गामिफोरखौ माबायदि नांदों मोजाङानो ओमफ्राय कारिश्मा मेगन जिलायनायसैलै रायजोफ्रा नायनाया गेनाव ओंखारदो गेनाव थांगासिनो जों गेनाव फाइनाल दिनै लकेल टिम जाबाय टिमाथ' लकेल प्लेयार्सआ खिन्थु इन्टारनेसनेलबो दङ नेपालनिबो दङ खाथिनिनो टिमाथ' जों मोनबाय नै स्करपिअ गोसोमा भलन्टियार्सफोरा गामियाव था मानसिया जाबाय माथो दिनैहा उनाव जोंनि उनाव सुइप गंसे दंबावो दे
Lamanya gena. Gena clear खालामबाय दोनै lamanya. Korno नुहुरबाय नोंखौ. आइसक्रिमाखौ मान फानखाबायले. बे लामायाव दादोन होरा एसे साइडआव थां औ बुरियाव volunteers filing what बेमपाटिया आरो फैदो बेमपाटिया बे मोननो नामा बा Karishma एसे खाथियाव थाबायरा एसे खाथियाव Lina Basumatary represent लोगोसे Karishma boro बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि नांलायना एबा बर' आर्टिस्टनिफ्राय मुंदांखा सानै आर्टिस्टफोरा जोंनि गेजेराव नुजाफैनो हाबाय दा बेनिखायनो कमिटिनिफ्राय जयै खावलायदों रायजो राजा नोंथांमोननिसिम बिथांमोननि थाखाय लोगोसे जोंहा आखाइ खबनानै जोङो दिनैनि दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामदो आरो पार्ट 2 ब्लग फैबावगासिनो दङ नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय गोजोन्थों